नोंथांमोननि थाखाय आंनि बे बर' रादाब चेनेलाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां। लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक शेयार कमेन्ट खालामलांनो दाबाव जेन' नोंथांमोननि लाइक शेयार कमेन्ट खालामनायजोंनो आङो भिडिअ खालामनो मटिभेट मोननायफोर बायदि। फावखुंग्रि फानसि ओस ब्रह्माया साबसिन हामसिन फावखुंग्रिनि बान्था मोननो हादों। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि फानसि ओस ब्रह्मानि अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। गावनि महर मुस्रि आरो फाव खालामनायनि थाखाय बयजोंबो सिनाय जानाय बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि फानसि ओस ब्रह्माया बिग साउन्ड इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेल कानाडायाव सावथुन डाक्सआव गोख्रों फाव खालामनायनि थाखाय साबसिन फावखुंग्रिनि थाखाय बान्था मोननो हादों। बे खौरांखौ फानसि ओस ब्रह्माया गावनो खोनानानै गावनि फेसबुक पस्टनि गेजेरजों सोमोनांहाबनाय फोरमायो। लोगोसे डाइरेक्टर उज्जवल पालखौ साबायखर बावहरदों बे पस्टनि गेजेरजोंनो आरो गासै सावथुन डाक्स फिल्मनि मेम्बारफोरखौबो साबायखर बावहरदों। बुंथिनो गोनांदि फावखुंग्रि फानसि ओस ब्रह्माखौ जोबथा सावथुन रजनी बसुमतारी बिथांजोनि डाइरेक्ट खालामनायाव जेलेदा सिटआव नुनो मोन्दोंमोन। बिथांजो फानसि ओस ब्रह्मानिसिम गावनि गोख्रों फाव दिन्थिनो हानायनि थाखाय लोगोसे एवार्ड मोननायनि थाखाय गाहाम हामलायथि बावहरनाय जाबाय आंनि बर' रादाब चेनेलनिफ्राय। जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोर गोग्गानांगौनि खौरां। अब्ला दासिमनि खौरांखौ बेखिनियावनो दोनथ'फैनाय जाबाय। थेंक इउ फर वाचिं फर बर' रादाब। जै बर' हारिनि जै। बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन।